बर'सा माला बारथा जाबावनांगौ जाखो दिनै? जागोनब्रा जागोन ना जागोन नामालाय? ओं इयो Happy New Year जाबायानो माथो मालाबानि दिनैनिफ्राय गोदान बोसोर आबा सना दिनैनिफ्राय गोदान बोसोर Happy New Year खोनाहैखाबाय बियो नोंहा फिसालाया मानो खोनाया जानो गोदान बोसोरनि बेनो आंनि बयनिख्रुइबो देरसिन खुसि Happy New Year सोरां मावजि बुन्दा बा दिनैनिफ्राय बिदिबा गोदान बोसोरसै नामा? मा बेनो बे थानांगौमोन नामा नोंनिबा? धोत तेरि जाम्बालाय आइदै दे जौआ लोंदो सोरां रंजादो Happy New Year दिनैनिफ्राय आरो मा होनबावगोन सोरां गोसो दंबाबो गैयाबाबो गोदान बोसोरा फैबायानो गोजाम बोसोरा मालाय थांबायानो गोसो दंबाबो गैयाबाबो सानैजोंनो रंजासाबनोसै दे होमबालाय आंनि बिखायाव फैदो ओइ सोरां मावजि बुन्दा असभ्य मोजां होनबा माबा आइदि धोत तेरि जाम्बिलाय सोरां मावजि बुन्दा आइदै नोंनि थाखायनो सोरां मावजि बुन्दा रंजानो मोनला आङो मोसानोबो मोनला बे बोसोराव गोदान बोसोराव नांलायबाय थानोसै नामा? ए दे होमबालाय मोसानोसै सानैजों मा गानखौ मोसानोथाय? दे होमबालाय सुरु खालामसै सोरां मावजि बुन्दा सनु देलाय बुंलाय सोरां आं माने खोनागासिनोखा नंगौना जिउ एकदम नंखागौ 100आव 100खा ओमफ्राय गोदान बोसोरनि मा उइस खालामगोन आंखौ? सोरां नों मावजि बुन्दायालाय मावजि बुन्दायैनो थाबाय थाखागोन गोजाम बोसोरावबो गोदान बोसोरावबो दारमासखिनि खोनासंमोन आयु जुरि माथो बर'साया दाबो सफैदिया ओमफ्राय हामालाय माबाफोर नांगौफोर लायाखै बियो माथो आं दानो फैगोन होनलांदोंमोनलाय दाबो सफैदिया ओमफ्राय र' दसे नेबावदिनि आं फनसो हरनोसै खोमा ओमफ्राय दै नोंबो आरो बेखौनो फन हरलायनांगौ नामा मालाय दा फैगोन आरो ओमफ्राय आं बांद्राय नेबाय थानो बायो बिदि लामायाव बेखायनो आं बुंखादोंमोन दा ज' थांनोसै दखानाव होननानै बेखौनो माबा थांग्रोबाय ओमफ्राय नै गोबाव खालामबाय गावनो देलै दसेल'आलाय माथो जाखो बेखौनो नेनो बालायथारबाय नोङो बा जि गोबाव जाखाबायमोन माथो आं बेंटल गेटआव फैयैया इस गोदोसो चावमिन जाबाय थायोमोन ने जोङो ओंथ' आरो मार गोबाव जाखाबायमोनलै ओं दिनै फैना मोजां मोनलायलायदोंना गोसोखौ ओंथ' आरो आरोलाय सोर फन हरलायखो बेबा सोरां मावजि बुन्दासो माथो दे रायलायदो ओमफ्राय माथो हमनाल' दोनखो मा नांनायनिबा हरलायखो दासो सिखारदों खोमा आरो मानसियानो दे जायखिया रायलायहरदोल' ना मालाय सना बहा दं? सना जागोन नोंनि एक्स जेबा माने जकिं आरोना एमि ओं बहा दं होनदों आं मा जाखो सोरां मावजि बुन्दा मालै खिन्थानो हाया नामा ना सिमांखौसो लोगो हमहैबाय नङा माथोसै माथो होमबालाय बेंटल गेटआव फैदों आङो बेंटल गेटआव मा लायलायखो बेयावलाय दा मिथिबायथ' मन्दिराव फैदों आङो मन्दिराव आच्छा मामोनथो ओमफ्रायलाय गोसोखांबायब्रा नोंखौ गोसोखांबाय नै नोङो सोरां मावजि बुन्दा आच्छा सनु दा फैबा मेथाइ लानानै फैदो आंनो
जागौ नोङो मेथाइ गोथाव गोथाव माथो नों अनना लाबोबाथ' जागौना आं अ आच्छा दे दोनथ' बायस'नो बोसोर गोदाननि मोजां बोर बिखाबाय दा जों सानैनि ओंथ' आरो मोजाङैनो बिखाबाय आङो मा नांनायनिबा फन हरो ओरैनो नंखाय बाखाय सोराङा नोंखौ खबर लादों मोजां मोनदों आङो इयो ओमफ्राय बरसाया फैमारासै माथो दाबो दे फन हरदोलाय आंथ' मासे गोबाव खालामखो बेलाय र' फनखौनो हरनोसै आङो दे होमबालाय हर माथो फनखौ ओं मा माथो लाखोथाय एसे गोबावनो एम' ह माथो फन हरनो नागिरनाय मानसियानो सफैखाबाय आयु बरसा बहा थांनो नोंलाय खाथिनि दखानाव थांगोन होननानै एमिया नेनो बाथारबायमोननो ओमफ्राय मानोथो एसे गोबाव जानाय फैसाखौनो खुस्रा मोनाखैमोन ना माखासे नांगौ बुस्थुफोरखौबो लाखाबायना ओमफ्राय फैसा खुस्राया आंनावनो दङमोन मानोथो लांफैयाखै नोंलाय जायखिया लाबाय आरोलै ओमफ्राय दाउआ लाखाबाय दाउआ मानै लाखाबायमोन आं हे साला होमबा जाबायलै अमाबो लादेरबावबायमोन आं दे होमबालाय जाबाय थुदो थांसैल' जाबायना ओमफ्राय ओं थुदोल' थांसै एबार हे आं मेथाइ जायाबा थाङालै मा ओं चावमिन जायाबा थाङा माथोसै आङो आयु माबा मा मानोसो जालायलांबाय माथो आंना ओंथ' आरो बेनोथ' आयानोथ' माबायदि गोबाव फसायगोन जेरै लानोसै ओमफ्राय दखानाव फैबाथाय आन्दायोना माखौ लानो माखौ मानो जायो गासिबो माबा फसायजोबो ओं आरोथ' बोरैबाबा फसायाबाथाय फसाया जेखौबो फसायनो नागिरा माबा ओं ओमफ्राय बबे मोनसेखौ लाबावनोथाय आङो माबा आइनाव जे कालाराव गैया बेखौनो लानोसै नामाथाय जेरै नङाबा गुड आइडिया माथो बिदिनो खालामनांसिगोन ओमफ्राय आंना हौवायाथ' फैबावासै बोसोर गोदान लायावनो गैया जेबो गैया खमसे खम आंजोंथ' फैफानो हायोमोन नाथाय गैया बेबो नोंनानो मोजांलै एमि जेरावबो मालाय ज' ज' थायो जेरावबो लोगो मालाय आंनासो गैया जेरावबो हारसिं बै मोनसेखौनो लानोसै खोमाहाय आङो एमि हो ब्लाउस लानोसै आर'नाइ लानोसै ओमफ्राय दख'नाबो लानोसै ना ओं ओमफ्राय आफानो बरसाखौ बायनो थिनखाबायमोन आङो दे होमबा जाबाय जोंना जोंनिखौ लानोसै ना ओं बोसोर गोदानबाबो बोसोर गोजामबाबो माथो जाखो जेबोथ' फाराग गैयालै बे सोलिनि जिउआव जेबो फाराग गैया गैमारा आंनि थाखायथ' बे सानानो सान बे हरानो हर बे खामानि गैयि जिउआनो जिउ आरो माथो होनबावनो मालायफोरासो मालाय रंजादों फुर्ति खालामदों मोसादों आंबो मोसागौमोनलै थिगसे मोसागौमोन आंबो मोसागौमोन सनाफोरनि खाथि खाथि पिकनिक जानाय हेपि निउ इयार आयु गोदो सिख्लायावसो खम रंजायोमोन आङो बा नाथाय दालाय आरो बहाबाव गासिबो बरबाद जाजोब्बाय आंनि जिउआनो बरबाद जाजोब्बाय सिमांजों हाबा जाबायबायबाबो बेबायदि जानांनाय नङामोनलै आङो जानांनाय नङामोन आरो हौवाखौनोथ' माबायदिखौ मोननांगौ माबायदिखौ मोनखो आङो जौबो फाग्ला आरो हिनजावबो फाग्लाबावसो मा जाबावगोन मा होनबावगोन आच्छा आंखौसो रायखुमागासिनो होमबा आरोथ' मा गासैनोबो न'नि मानसिफोरनोबा माबा माबि होसोदों थोरि आं मा बे न'नि मानसि नङा नामा
बे सोरां मावजि बुन्दिया आंनोबा जेबो होआखै? आं मा सोरबा बिना लागोन नामा सोरबा आङो? मिथिया नामा बियो जेबो? गोदान बोसोरनि नामाव जे बयनोबो माने बयनोबो आरोना माने आंनोबो नांगौमोन आरोलै। मा आं सोरबा बिना लागोन नामा हारसिं? मिथिया नामा बियो बियाबाबो जे होनांगौ होननानै? वाह, नोंनोबो नांलायगौ नामा? नाथाय गैया, गैमारालै आंनोबा मा होनबावगोन? सोरखौबा रायखुमादों नामालै? नोंजों मतलब? रायखुमादों सानदोंलां सोरखौबा। रायखुमाबाबो आं, रायखुमायाबाबो आं। नोंखौलाय सोर आंनि उनाव थाना खोनासंबाय थानो थिनदों? मामोन ओमफ्रायलाय? आंनि मोनसे जिनिस गोमाना दं, नागिरलाय। नोंनिबा मा गोमादों? बेखौलाय आं दोनदों ना मादों आंखौ नागिरनो थिननो? सोरां मावजि बुन्दा, आंखौसो लाखुमादों नंखौ ना माखो नोंलाय आंखौ नागिरनो थिनलायनो? नागिरलाय, मोननोबो हानाय। दसेल'। माथो गोमादों ओमफ्रायलाय? देना थांबानो मोनसिगोन। नांगौबाल' माखौबा? माखौबा सोरां मावजि बुन्दा, निउ इयारनि नामावबाबो जेबोखौनो होआ आंनो। आरो गावनि खामानिखौबा मावजानो लुगैयो, गावनि खामानिखौबा थिनसो गारो आंखौ। खमसे खम आंनोबो माबा मोनसे जिनिसथ' होनो हायोमोन, नाथाय गैया। आंबो सोरनिफ्राय मादि सानफ्रांदों। बे सोरां मावजि बुन्दियालाय आंनोलाय बहा माबा होबोबायनोसै? इयो मा दं बेयावलाय? गासिबो गोदान गोदान? इयो ओमफ्राय बिसोर गासिबो बेयाव मारै थाफैखो? बिदिबा मा सोराङा आंनो गिफ्ट लाबोदों? आरे बा सोरां मोजां मोनबाय गोसोफोरा। आयौ सोरां, नों आंनो गिफ्ट लाबोलायदों? गोसोथ' गैयामोन, नाथाय मा खालामनो आरो। ओमफ्राय नों माला आंनो लाबोखो देनाय? जादुब्रा जादु। मावजि बुन्दा नालाय मावजि बुन्दायैनो थाबाय थाखासिगोन नोङो। ओमफ्राय गिफ्टखौथ' लाबोबाय, हेपि निउ इयारखौ बुंला आरो? बेखौ बुङाबाबो जायो। गानना नायलाय, मोजां नुगोन नोंखौ। मोजांबाबो मोजां नङाबाबो लासाबदो बेखौनो। थेवबो आंखौ हेपि निउ इयार बुङा आरोना? सोराङा आंनो गिफ्ट लाबोलायदों? बा बिदिबा सोराङा आंखौ बावाखै, आंनोबो लाबोनायदों? बेखौनो आंनो लाबोआखैसो नंलायलायदोंमोन आङो। आरे बा गोसोआ माथो जि मोजां मोनलायलायदों आंना। सोरां मावजि बुन्दानि गिफ्ट मोननानै माबा साला मोसानोसो लुगैबायलै आङो, एसेबां खुसि। आं हालालै खुसियानो, हालालै आङो। सोरां मावजि बुन्दा, सोरां मा? माथो निउ इयारावनो सिरि सिरि नोंलाय? जेबो एबो गैया उइबो गैया? मानोबा? नङा, ओरैनो सोंबाय आरो। आंनि गोसो बे, नोंहालाय माथो नांजादों? तेरे नोंबो मा सानो सोरां? आंलाय ओरैनोसो बुंदों दा। माथोमोन ओमफ्राय? माथो माने नै ओरैनो होननाय मानसिया। माथो सोरां मावजि बुन्दायानो मारलाय? माबा आं नोंनो अमा बेदरसो लाबोनायानो। खथ्थ' गोथाव एवदों आङो न'आव जानायनोबा। सोरां
जाया नामा बिदिबा? मालाय बयबो जाजोब्बायमोन, आइ आफा आरो बेवाइफोराबो आरो एमियाबो। नों जाया नामा? जागोनथ' मानो जाया जानांगौ आंलाय? नों दौनो नामा आंनो? दौवा माथोसै आङो। आंलाय बेखौनो निउ इयारनि दौगोन नामा सानदों। सोरां मावजि बुन्दा, आं एसे मोजां एवनानै लाबोदों, जानो गोसोबा जा, जानो गोसो गैयाबा था हलेबा। आरो आं थगायाखैथ', मार गोथाव जामारदोंबो। नंगौना? नों जानाय ना नाया मानो? जानांगोन होनबाथ', आंनि हिन्जाव संनायखौ। नों संनाय होनदों नामा? आं संनायथ' आरो। दिनै जानाय जोंहा। गोथाव जायाबा मा खालामनो? गोथाव जायाबा मिथिला आरो आङो। गोथाव जायाबा जाया बुंबानो जाबाय आरो। दे होमबालाय, जौआलाय? जौ लोंगोना लोङा होनाखैसै? नोंनि गोसो आरो, लोंनोबालाय लोंहैदो, दंखायोना। आंलाय आरो माथो बुंबावगोन सोरां, माथो बुंबावगोन?